खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेल सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय फुंजानि दिनै ओमफ्राय बोरायाबो थांबाय आरोना जेबो जालाङासै दिनै मानो होनबा एसे गरबर जादों होमबा 8थायाव फालिन होनदोंमोन 8थानि सिगांनो फालिन ओमफ्राय जेबो मोनजालाङासै नो होमबा सोरबा फन हरनानैसो हाखु दाखु खारलांबाय आरोना ओमफ्राय दा गावसोरो गावसोरनि माबायाव 11थायाव जायो टि ब्रेक जायोना होमबा बे 11:30आव मोनजासिगोन 11:30 नङा 11थायाव मोनजासिगोन आरो साहा टि ब्रेक जायो नालाय ओमफ्राय फुङानो आंना सिखारनायनिफ्रायनो बेनो नालाय थ' बेखौबो खोन्थालांबाय थायो आङो गाज्रि मोननाङा नोंथांमोना माने बोराय थांनाय मानाय बेफोरबायदि खोन्थाबाय थायो बिदि होननानै ना माने सिखारनायनिफ्रायनो आंना बेनो जायो नालाय ओमफ्राय बोरैबा मोनो एसे ना होमबा जाहोहरनानै साहा कापसेबाबो जाहोहरनानै लोंहोहरनानै हगारहरबा मोजां मोनो जेबो नङा 12:30आवनो फैखायो ओमफ्राय गाव 11थायाव टि ब्रेक जायो आरो लोगोफोर ओमफ्राय दा सुजि दङ एसेनो सुजिखौनो जानोसै जोङो एसेल'थार गास्लायस्लाय बानायनोसै ओमफ्राय बोथोराथ' मोजांथार आरो माथो होनबावनो नङा होमबा बोथोरखौ बुंनोसै आङो जोंनिथिंबो एसे थां होननानै नङाबा थांसिगोन बियो माथोबाव फुंनि बानायनोसै गथ'फ्रा सिखाराखै लोगोफोर ओमफ्राय बिराद थान्दा आराम उन्दुबाय थानो आरोना ओमफ्राय नै सासेया इयाव सासेया बैथिं बुरै मानसिनि जिउ होमबा ओमफ्राय नै आं बेखौ आजावलायदोंमोन आरो फुलाव दै होनो होननानै माने एसेल' फैथारो बिनिफ्राय ओरै रेजेरनानै एसेल' फैथारो नालाय लोगोफोर ओमफ्राय नैबेफोराव एसे ओरैनो नांफैयो ओमफ्राय बेफोरथ' सिफैयानो आरोना अखानि दैया एसेबाबो साबसिन जायोना बेखायनो आं बेखौ ओरै हावखांनानै होलायसिगोन आरो दाख्लैनि बायदि बे बुस्थुखौबो ओरैनो जाया जोंना गथ'फ्रा किसमिसखौ एसे जायो ओमफ्राय बेफोरखौ जानो नागिरा बेखौ ओमफ्राय मा खालामो बिराद फिसा फिसा हाफ्लेगोन नङाबा थौसियाव देनानैसो होगोन आरो आं एरलानानै दोनजोबो सानैबो सिनि हरबाय आं एसे ब्राउन जालायनाय एवो मामिया फुरलांलांबाथाय जानो बायो ओमफ्राय सामसनै घि हरनोसै आरो सामसनै एसे बारासो हरनोसै आं बयबो आलदा आलदा हरो बानायो नङा होमबा ओमफ्राय नालेंखरबो दं नै नालेंखर गोराना बेखौबो एसे होनोसै कद्दुकासजों सुरखिग्राजों आरो सुजियाबो गोलैलायबावदों नै नालेंखर गोराना बिदि जायो गोथांनिफ्राय साबसिनसो दोनजायो आरो इयो इयाव सुरखिनानै हरनोसै मोनबायानो नै बेखौ हरनोसै आङो जोंना बांद्राय लोथो लोथोबाथाय बायो मामियाबो आंबो एसे बायो एसे इसिबां गोरानबासो मोजां मोनो दस्राफोराथ' मालाय एखे लोथो लोथोसो बानायो दस्रा जायगाफोरनिया एसे रानस्रावस्रावबासो मोजां मोनो जोंहा फोजाहैनोसै आं बिसोरखौ सिखारासै दाबो मोनबाय लोगोफोर थारुनजों ना गोरानबो एसे होदों नाथुर गोरान आरो ना जानो गाइखेर दासो फैदों फुदुंबाय आङो सिदा सिदि दुगैखांखानानैसो मावखांनानैसो बानायफिनलायबाय आरोना मोनबाय ओंखामाबो मोनबाय जेबो संला बेनो जासिगोन मोनानि ना बाथोनबो दं आं कुकार सिङाव दोनबाय ओंखाम सिङाव गुदुं जानायनि फ्रिजआव दोनबाथ' जानो हाया बोरैबा मोनो नालाय बागानाव बेनो नुदों लोगोफोर नुदों बाब मानै बा दाउखाबो फैयो बे थेखुमाखौ सोबफैयो आरो दस्रा बिबाराव माबाया
ओरैनो ओमफ्राय बिसि लांजोबो खुगायानो सु गोजाना लोगोफोर बिसिना जायगा गैया आरो मामि नोंहा लिरनायनि नोंबो मालाय खम दुस्थ' डिस्टार्ब खालामनो नाङा आब'खौ आब'आ टेबोल लिरदों मालाय माबा टाइम हिसाब खालामना लिरदों हामा बाबा दालाय जाखाय गथ'फोर हामा बाबा बेबो उन्दै होननानै एखे गावखौ जेबो खालामनाय नङा बायदि बोरैबाथारलै बिब'आथ' बिदिबा बिराद बुजायोमोन बेहासो बुजाबावा बुनायनि सिगां गाबग्रोयो बेखौ मा होननानै बुगोन ओमफ्राय दाय खालामबानो गाबखायो बिसोरनो सासे सैतान सेलफिस फैयो नामाथाय सासे ओमफ्राय एखेबारे सासे सादा सासेया एसे खेंख्राय मेंख्रां फैयो खोमा जानायफोरबाबो बिदिनो बैहा नागिरबाय थायो ओमफ्राय नैहा बिगैनि नागिरनाय बिनायाव मोनजाबाय थायो गावथ' नागिरनानै जाया मालायहा बियै बियै जाबाय थायो बिगैया बियै बियै जाबाय थायो बिराद बिनानैबो जानो रोङा मोननानैबो जानो रोङा बेहा अबाव दं अबाव गैया लाबोनायखौ नुबाथ' माबाबायनानै थाखायो दाख्लै लाबोदोंमोन नै ओमफ्राय आं दिनै आंसो जानो लुबैनानै जाबाय आरो बेखौ बेल'सैमोन गैला दाख्लै पेकेट 4 लाबोदोंमोन मैया पेकेटसे होबाय दाख्लै पेकेटसे होबाय मैया पेकेट नै फुङाव पेकेटसे बेलासियाव पेकेटसे बिदिनो बुलाय सोलाय नांलाय खमलाय नङा माला देरगोन नोंसोरलाय आरो देरबा देरनायनि टेनसन ना होमबा लोगोफोर माबे मा आब'आ जाबायनो उन्दुबायनो बाबाया फैयाखै गैला इसना ओमफ्राय लोगोफोर सानसुआव जाखांबाय लोंखांबाय उन्दुखांबाय दासो कमप्लिट आरोना साहा ओइ फन फैदोंमोन ओमफ्राय साहा लोंनोसै दायो बेलासिनि साहा नङा होमबा बाबाया लोङोना लोङाथाय ओमफ्राय बिफायाबो मैया दाबायदिबा फैदोंमोन फैगोन ना फैया फैयाबाथ' आं लोंजोबनोसै साहाखौबो हाथारो ओमफ्राय जोंना हरनावसै बिदिनो जायो ओमफ्राय मा जादों लोगोफोर बोराया मैया हाखु दाखु मबाइल गंसे लायनांबाय मबाइलाबो जि दामनि नङा होमबा माने माबा आदेश जाबाय थायो लोगोफोर बिसिना मालाबा दस्रा कान्ट्रियाव बानायनाय मबाइला बाहायनो मोना बेखौ बाहायनो मोना उमुखखौ बाहायनो मोना खालि इण्डियानिखौ बाहायनो मोनो होननानै थांनाय बोसोराव मटर'लाखौ बायबाय आरो मटर'ला गथ'फोर नायो दा ओमफ्राय दा आरो मबाइल गिदिर लानो मोनला रावबो लांनो मोनला होननानै मबाइल फिसा लाबोलायबाय आरो ओरैनोथ' बिसिलाजोब्बाय ओमफ्राय दहाय ओंखाम जानो फैबा सोंदोंमोन आरो आं बेसेबां लानाय लिरनायावथ' ओरैनो 1350 लिरनाय दं ओमफ्राय 1300 लादों जाहैबाय बे जायगायाव जोंनिथिंजाय बायदि बांद्राय खमायलाबाया आरोना जा लिरनाय दङ बेखौनो एसे लानो नागिरो ओमफ्राय 1300नि लायब्रबनांबाय आरो मोनाथारनानै आरो थ' गोजौनिफ्राय आदेश नालाय थ' मानिखानांगोन ना होमबा लोगोफोर दा मबाइल फिसाखौ लांनांगौ जाथ'लायबाय आरो दसेल' ओमफ्राय उनाव बिदिनो सोलिफिनो आरो दसेनि थाखायनो ओरैनो माबानांगौ जायो आरोना गोजौनिफ्राय फैलायबाय खोमा आदेश थ' ओमफ्राय जोंहाबो मानिनांगौ थ' बिसोरनि माइरंखौनो जानाय नालाय लोगोफोर मानिनांगौ मालाय नै बिसिना दंखायोमोननो खाथिना जोंहाबो दंमोन आगोलहाय गावनो बै सिक्किम साइडआव आंग्रि साइडआव बाबानि ओमफ्राय मा होनो बेयाव बावबोदों आरो बे गावनि सेभिं दारि हग्रा मा हग्रा बेगखौनो आरो दारियाथ' गैया लांदांसो
होमबाबो बे दोंसे दोंनैखौनो खबाइ बायनो नांगौना बेखौनो बावबोदों आरो बियो ओमफ्राय दा गोदानसो बायफिनबाय 1300नि होमबा 13,000 होनबानो जाबाय बेखौलाय मा लासिं सिं 1300 ना होमबा 13,000नि फिसासो एफएम उफेम जालायबाबो जि दामगासिनो बोराया बेखौनो ओमफ्राय लोगोफोर नै दिनै माबा फैबावदों माने फ्लिपकार्टआव एसे मा होनो डिसकाउन्ट जागासिनो 80%, 81 आरि % जाबाय थानायखाय आङो नायनानै नुफ्रांनायखाय बिहरदों आरो थ' मा नायनोसै ना होमबा लिबासनि लोगोफोर बा बोरै 1000लायनो 1000नो लंपेन्ट आरो ओरैनो माबाफोरजों गानसाबनो क्रिम कालार होननांगोन ना मानांगोनथाय बिदिनो अबेबा कुर्तिफोरजों गाननो होननानै बिहरदों आरो आङो 318 थाखामोन खोमा ओरैनोथ' बिसिबां दामनि मोना नालाय लिबासनिखौ ना मोनोमोनथाय आं मिथिया जायखिजाया अफार नुनायखाय बायबाय आरो आं नोंथांमोनहाबो बायनोबा फ्लिपकार्टआव माबागासिनो मा होनो अफार होगासिनो 80, 81, 82, 80%आनो होगासिनो आरो ओमफ्राय आं मोनसे आरो बिहरबावदों फैबा नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो ना फैथ'वाखै बियो ओमफ्राय लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ फर वाचिं फिर मिलेंगे नई और वीडियो के साथ थेंक यू मोनानि खाजा जोगोनार गोजा दहायनि ओंख्रि एसे दङ बाबारे बाबारे दाउदै जासाबनोसै बाबानो बै एफा बुरजा होदों हो जानोसैलाय मोनानि खाजाराम फैयासै गथ'आ